सेरफांगुरि बाजाज शोरूमा मेगा लन काम एक्सचेन्ज मेला लाबोदों। कक्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा 27 फेब्रुवारिनिफ्राय 4 मार्चसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमाव खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलाआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 95% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1500 रां केशबेक हरफिननाय जागोन। बेसेन नाङालासे खनबा फ्रि सार्भिस खालामनाय जागोन। फुल टेंक पेट्रल फ्रि मोनगोन आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलाआव गासैबो रोखोमनि एबा मडेलफोरनि गारिनि एक्सचेन्जआ एभेलेबल थागोन। नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 7002240725 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै मिथिनो हागोन। खुलुमबाय, जोंना फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूम सेरफांगुरिया फैगौ 27 फेब्रुवारिनिफ्राय 4 मार्चसिम जोंना मेगा लन काम एक्सचेन्ज मेला लानानै फैदों। दा बाहाय जोंनि शोरूमनिफ्राय माखासे अफारफोर होनाय जादों आरो बे लन मेलानि नामाव। दा बेफोरनो जाहैबाय जोंना ओरैनो फ्रि सार्भिसिंआ बाइक लांबा फ्रि सार्भिसिंआ जोंना खनथामल' थायो। दा बेखौ जों बारायनानै खनबा खालामना होदों आरो बेजों लोगोसे जोंना फुल टेंक पेट्रल, जाय गारि लाङो बिथांमोननि थाखाय फुल टेंक पेट्रल जोङो सोनानै हरगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गारि बायोबा गंनै फ्रि हेलमेट मोननो हागोन आरो बेजों लोगोसे जोंना दंबावो केस बायग्राफोरनि थाखाय जोंना 1500 टाका माबा केशबेक हरफिननाय जागोन जाय बिथांमोना केसाव गारिखौ लायो बे बिथांमोना 1500 टाका केशबेक मोनलांफिनगोन आरो बेजों लोगोसे जोंना गासिबो रोखोमनि स्कुटि बाइक गासिबो बे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव एक्सचेन्ज खालामफैनो हागोन एक्सचेन्ज खालामनानै गोदान गारि लांनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन गारिखौ 500 रुपिस होनानैनो जोंनि शोरूमाव बाइकखौ बुकिं खालामफैनो हागोन लकेसना जोंना लकेसना जाहैबाय क'क्राझार सेरफांगुरि बाजाज शोरूम। जोंनि शोरूमनि नामा जाहैबाय फुंखा एन्टारप्राइज। औ, बे अफारा जोंनि बाजाज शोरूम फुंखा एन्टारप्राइजआवल' मोनगोन, सेरफांगुरियावल'। जायफोरा बाइक लानो गोसो बिथांमोनखौ आं बेखौनो बुंहरनो सानो जे जोंना दा मोजां अफार होगासिनो दं जोंनि शोरूमनिफ्राय। जानो हागौ बेलेग शोरूमाव बिदि अफार गैयाबो जानो हागौ। नोंथांमोना जोंनि शोरूमाव फैनानै गोदान बाइक लांफैनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय जोंना बाहाय गारि लानो थाखाय बारा डकुमेन्ट्स नांलाया। दा जोंना डकुमेन्ट्सआ जाहैबाय आधार कार्ड, पान कार्ड, भटार आइ कार्ड, बेंक पासबुक। बेखौ लानानै फैबानो मोनलांगोन जोंना दा अफारा सोलिगासिनो 95% माने लन एमाउन्टसिम जायो लना 95%सिम जायो। दा 95% माने 5% डाउन पेमेन्टजों जागोन दा गासिबो गारिनि दामा आलदा आलदा नालाय दा डाउन पेमेन्टआ गासिबनाबो आलदा आलदा जागोन गासिबो गारिनानो। 5% हिसाबै नायोबाथ' दा गारि लायै गारि जाहैबाय। बेखौ एक्जाक्टखौ मिन्थिनो थाखाय जोंनाव कन्टेक्ट नाम्बार होखानाय दंखायो, बेवहाय फन खालामबानो जाबाय সকলোকে প্ৰথমতে আমাৰ ফুংকা এণ্টাৰপ্ৰাইজ বাজাজ শ্ব'ৰুম চেৰফাংগুৰিৰ পৰা আপোনালোকক নমস্কাৰ জনাইছোঁ। আমি আপোনালোকৰ কাৰণে লৈ আহিছোঁ এক আকৰ্ষণীয় অফাৰ, মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা, য'ত আপোনালোকে আপোনাৰ পুৰণা বাইকখিনি দি কিনি আমাৰ পৰা নতুন বাইক ক্ৰয় কৰিব পাৰে। লগতে নতুন বাইক ল'লে 2টাকৈ হেলমেট ফ্ৰী, ফুল টেংকি পেট্ৰল আৰু কেছত লোৱা কাষ্টমাৰৰ কাৰণে 1500 টকাকৈ কেশ্ববেকৰ অফাৰ আছে। আপোনালোকে পুৰণা গাড়ীখন দি নতুন বাইকখন ল'ব পাৰে আৰু আমাৰ ইয়াতে এভেইলেবল ষ্টক আছে। আপুনি চাই কিনি আপোনাৰ ইচ্ছামতে যিখন বাইক ল'ব বিচাৰে বাজাজ শ্ব'ৰুমত যিকোনো বাইক আছে ল'ব পাৰে। আৰু লগতে আৰু এটা ধামাকা অফাৰ আছে, আমি মেগা লোন মেলাত 5টাকৈ ফ্ৰী সাৰ্ভিসিং দি আছো। লগতে ফুল টেংকি পেট্ৰলটো পাই যাব আপোনালোকে। 5% ডাউন পেমেন্টত
আপোনালোকৰ লোন সাকসেস হৈ যাব লগতে 1500 টাকা ক্যাশব্যাক যেটো ক্যাশ কাস্টমার ক্যাশ লব যিহতে সিহঁতৰ কাৰণে ক্যাশব্যাক পাই যাব 1500 টাকা আকৌ এবাৰ আপোনালোকক কৈ আছো আমাৰ ইয়াত 27 আজিৰ পৰা ষ্টাৰ্ট হৈছে 27 মাৰ্চৰ পৰা 4 মাৰ্চ লৈ আছে অফাৰটো মেঘালুনত আপোনালোকে আহক আৰু আমাৰ পৰা বাইকখন লৈ যাওক যিহতে বাইক লাভাৰ আছে ধন্যবাদ ডকুমেন্টেশনৰ কাৰণে আপোনালোকৰ আধাৰ কাৰ্ড পেন কাৰ্ড বেংক পাসবুক আৰু লগতে এক কপি ফটো লাগিব ডাউন পেমেন্টটো 5% পৰা ষ্টাৰ্ট হৈ যাব ডাউন পেমেন্ট বিলাক 5% পৰা পাই যাব যিকোনো বাইক লব আপুনি 5% ডাউন পেমেন্ট পাই যাব কি বাইক পাব আমাৰ ইয়াতে NS 125 160 200 লগতে 220 পালসাৰ 125 পালসাৰ 150 পালসাৰ RS ডমিনৰ যিকেইটা মডেল আছে সিটি 110 প্লাটিনা যিকেইটা মডেল আছে সবে পাই যাব এভেঞ্জারও আছে मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबरगाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफरेंट टाइप्स अफ को-कारिकुलर एक्टिविटीज एज एप्रोप्रिएट कारिकुलाम सेंसरी एक्सपीरियंस बेनि अनगायैबो होलिस्टिक डेवलपमेंट सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट डेली वीकली एक्टिविटी रेकॉर्ड नेचर कॉर्नर लाइव सीसीटीवी सिक्योरिटी इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट एयर कंडीशनिंग फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन